खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनै जों ओरैबायदि इउनिक बुस्थु लाना फैदों लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय हालदै एसे होबाय Ini serba lagi. Mau baca. Oh. Oh, sampai. Oh, sampai. Ini mana betul? Itu mah. Pilih sekian sama kan ada. Nah, siapa yang bukan? Tarin malam-malam lu. Ribet senang langsung ribet senang apa? Rồi ông cũng là đánh chơi cũng chơi. Tawa. Ini ada musim kalian. Tốt tốt. Musim. Orang salah itu nuk gula bibe. Tarzan. नोंथांमोना बेखौ नायनानै सोरबा इन्टारेस्टिं मोनगोन सोरबा मिनिनोबो ओंखारगोन आरो दा नायबानो जाबाय उनावहाय दा दहाय जों नोंथांमोननो खोन्थादोंमोन नङा होमबा बै बाइकआवहाय मा होनो बाइकनि साइलेन्सार दा जों एकदम दस्रा दामि बाइकखौ माबायासै बायसान्स बेखौ सिथारजानो गिनानै बे साइलेन्सार पाइपआवहाय बाइकनि बे साइलेन्सार उखुन्दै गग्रायाव जोङो बाहाय बेदरखौ नोंथांमोननि गेजेरावहाय मोनहोगोन नारेमजों मा होनो बेदरनि जों मा पार्टखौ लादोंमोनलाय मोदोम नाहरलाय दांलाय माबायदि नैबेहाय जों बेदरखौ गुनाजों खाथाबबाय ओमफ्राय बै बाहेरानो जाबाय सिलभार माबा फइल बे पेकिंनि माबाग्राया बे पेकिंनि माबाखौनो जों बानायबाय मानो होनबा बियो बै प्लास्टिक बायदि माबा सिथाबाना बेनि थाखायनो ओमफ्राय सिङावहाय जोङो थालिर बिलाइ होबाय ओमफ्राय दा जोङो बेखौ बैसिम 2-3 किल'मिटारसो सालायसै 3 किल'मिटारसो सालायबानो साइलेन्सार पाइपआबो गुदुं जाखागोन ओमफ्राय बिनिफ्राय मोनगोन ना मोना नायदिनि थ'दो होमबा जों बाइकखौ सालायसै थ'दो सालायदो नों Pas dini bara gue bosan lagi gari gue dabu mana? Nih, mana jaya kena kotornya. Music video mana yang burial saya gak panen sih, apa? Power baji kerap. Nih go. Biko, jenuh mau punya biar hiba, nuo panen ini salah lang deh. Oh, hujung jahit. Oh, ada kontak sin lama ya baru biar. Mana? Biar gue silang deh. Karena gue sih biko. 가나가 Apa nih? Oh. 문나이니 살아요. Lah. 그러는 책을랑도 놓아봤더니 Ruba tap mungkin ada yang 정수랑 놓다드. ada kontak sin lama sih, orang bisa lain nih. Guna dem sih. Gunia habgan leh, gunia jalan mana darun kah?
파티. 하나씩. माबायदि जागोनथाय गोरारासो जागोन बियो पापर बायदि जागोन खोमा मोनबायलै मोनाखै हा मोनबायलै मोनबाय इले इले बिराद सिथावबाय दिनै मोनबायथ' बिलाय बेसेबां गोरा बिलाय इले मोनबायथ' नैखौबो खेवसै बिलाय मोनबायलै नंगौ आं नैखौ खेवगोन देलाय बेखौ खेवलाय मोनसेखौ आं खेवना मोनबाय मोनजानायबा लागाथारगौमोन जादो दा दिनै बिस्थिबारसो जायालै मोनबाय बिराद मोजां मोनबाय नै सामब्राम पियासानो नैलाय नैलाय मोनाखै दा माबा ओरैबायदि खालाम 15 मिनिट 15 मिनिटसो जों गारि सालायबाय एसे गोजानानो सालायबाय सालायखांनानै ओमफ्राय साइलेन्सार पाइपआ गुदुं जाबाय दुंनानै बिराद मोजां मोनो लोगोफोर नोंथांमोननो देखायनो नायलाय नोंसोर नायलाय बे अबस्था जादों नोंथांमोनहा नायनो हागोन नै बिराद गोथाव नुखायो ओमफ्राय बे माने एसे गोरा जायो आरो बे सेप्टा जान मा होनोमोनलाय बे ओरै खाथुमनानै लाबाय नालाय आरो गुदुंजों खेबसेनो साइलेन्सार पाइपआव नांनानै एसे सेप्टा सिथाव साइसनि जानो नागिरो जानायनि बरिया मोनलै ना आइडिया थिगानो गाज्रि जानाय नङा बे आइडिया नोंथांमोन जुदि लायोबा माने मा बबेबा मोनसे जायगायाव जेनेबा आधा घन्टासोनि गारि सालायलांनांगौबा आरोना लामाया बिदिनो 15 किल'मिटारसो लामा बा 20 किल'मिटारसो लामाबा आराम फानफ्रबलांखादो मोजाङै मोजां बानायलांखादो लामायाव न'निफ्राय ओंखारलांनायाव थांगौ बे मोनलांनानै बबे जायगा पिकनिक स्पटआवहाय नों जाहैनो गोसोबा जाहैनो हाबाय हेभि बरिया मोजां आइडिया नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिं मोनोबा भिडिअखौ शेयार खालामबानो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबा गोजोन्थों बयनिसिम आरो नोंथाङा जायफोरनाखि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होनाय मिजिंथिबाय बाय बाय लोगोफोर